Hello guys, good morning. आङो दिनै गोबावनि उनाव दिनै ब्लग बानायदों आरोना लोगोफोर दा जोङो नैबे रुमाव थासिगोन नालाय दा बे रुमखौ एसे साफा खालामना गालांसै जोङो आथिमंगल थांसिगोन नालाय बेखायनो एसे साफा खालामना गालांनि ओमफ्राय केकबो दङ बानायनो गोनां केक हैनांगौ ओमफ्राय ओइथिंहाय हाबा जानोबो थांनो दङ आरोना जोंना ओमफ्राय दा बेखायनो आं दिनै ब्लगखौ बानायबाय आरोना लोगोफोर so let's start the video नै बेखायनो बानायगोन आया मराखौ मानसिलाय Ang man takmarin dia wale ke per. Aku nanti deh, mana bi blog lado mer cincai, lazim tu. Mungkin aku takmai tak nang pada. Baik, iya takmai bener, takmai bener di sini. Mini berapa ni? Gua siapa kalau naik ni per, kita ni ya sih naik kapal gedang lalu gedang lain. Beko hai, naik floor, mana boleh kau? Mana mau? Mana teh? Floor carpet nama teh. Floor mat, nama? Oh. Beko hai, jangan dia bonang galang kasih mana? ओमफ्राय इथिंहाय बिसना थासिगोन ओथिंहाय वार्ड्रब थागोन ओमफ्राय नै मोननैखौहाय बोखारनानै ओथिं दोनसै बे मोननैयाव आंनि ड्रेसिं मिरर थागोन ओमफ्राय बेयावनो थागोन इदि जों बोखारनानै बानायनानै गालांखानोसै आरोना बेखौ बोखारग्रोनांगोन नै डिस्टार्बा बेनो इमान बुरजा माल बुस्थु दङ माहा हानोलै नोङो थाबै माहा दोनगोन Oh, ada. Nasi semua dia gerak. Hinjau rak dia mau kena, macam mau kurang sih lah. Muzai deh. Oh wow. YouTube channel lah mulai. Sini mulai. Nah, mungkin furun nama dah kaya. Deh. Mah, hasil cikgu ni? Hayat. Deh. Video kelama kerana berapa ya le? Ayo, singgu hilang lah. Deh. Aku pasti cikgu pasti dijelasin na, sona. Oh, dah. Ayo, masih kulit. Betul kena lah, apa sih? Coba aku hai. Pakai. Oh. Deh. Mai palit letra dong libulan ni, hei. Di siapa lagi? Siapa? Tem letra lu sini. Deh. Masih lah bang ni. Aku mau pakai na. Aku hasil mau pakai na sana. Coba. Berai puri. Kau asal nunggu ni. Manusia ekting sih orang sini. Topsi orang semua topsi. Ekting mana yang lupa menjana. Mau kadang na ni? Jeng gusur apa kadang ada ni? Boh, mana ni jauh asyik mana ni kaya. Aku bukan kau nak beli. Oh. Adria. Hagna ya. Yo, singgu hebat gila ha, singgu thangnya apa kohil lah sama dia. Deh. Kau cang lagi ya. Ayo, singgu hebat. Yo. Ayo, kau kisah bila. Yo. Zibu nak pas kan digigit cakap dia. Dia berapa pun sih. Sing haba apa yang orang ni? Mwisw bedor jadi ni mwisw. Mwisw bedor jahe kan haba ya. Omprai maba. Berma. So haba yang den jarka. जों इथिं इदि नुफेराखै आं. Amaini फिसालानि चिराङावहाय हाबा जानोसै. आङो चिराङाव फैनानैसो मैसो मोनजाबाय मैसो दाख्लै खनसे मोनजाबाय ने? माबायनि? खुरिसो जाखादों. न' अपेनिंआवहाय ओमफ्राय आरो दिनै हाबा मोनजाबावसिगोन मैसो बेदर. नै बेथिं जाजेनबाय खावसेया. ओमफ्राय इथिंहाय बोथ्रोदलायनोसै. Wah, paluan le. Bahubali. Wah, hit mata. Hah? Siapa? Bukan yang, di sini bukan yang nak. Dia muncul. बैखौबो बिथिं दोनखागोन
Maha, ucingkan. बेखौहाय सिनायखागोन ना उनावहाय दोनफिनखानांगोन ना बेयावहाय ड्रेसिं दोनगोन ना बेवहाय नै दासो समायहांदों खावसे जाबाय नै खावसे दंबावो बोरैबा ग्रोब जादों जोंना बे 13 माबाया थेर' नालाय ओरैहाय ओमफ्राय माबानायावहाय सुनायावहाय बे माने फुरा मोननैजों मिलायखादों ना 13 नैबे 400 दं 400 13 नैबेयाव एसे जांख्ला दं नालाय लोगोफोर बेखौ एसे हासिनांगौ दा बुरैया नै आंनि हागासिनो दङ मोजां हादे समान हाबो मिथिबाय बरिया गुड लासै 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 वाव जाबाय बरिया टानटाना नै जाबाय लोगोफोर बरिया नुबाय ने बेखौ साफा खालामनोसै उनावहाय बेखौ सुजोबना लानानै साफा खालामफिननानै दोनसै आङो खोन्थाबाय दहाय आङो बिथिं बिसिना बेखौ बोखारगोन बाहेरायाव बिसिना बेनि उनथिंहाय वार्डड्रप थाबाय ओमफ्राय नैबो थागोन ड्रेसिं लाइट खाथियाव ड्रेसिं मिरर माबोरै मोनदों नोंथाङा मावनानै मोजां मोनदों थांनो लुगैबायना थ' लुगैयाखै उदालगुरियाव थांनो लुगैबाय गाबोन थांसै माने लुगैयाखै बिहाव बिखुनजो माने बिखुनजोनि ओंखाम ओंख्रि संनाय जानो लुबैदों गोथाव जाहैनोसै चलो दायो जोङो दुगैनोसै दुगैनानैहाय थांसै हाबायाव मैसो बेदर जानो 2 hours later नै लोगोफोर जोंहा ओंखारखांबाय हाबा जाहैनोसै दायो दा मारिदो गानलाबायबाय आंनो दख'नायानो गैया लोगोफोर न'आवसो थाबोजोबदों बिदि माबाया आरोना नङा दख'नाया सिम्पोल दङ बिदिया गैयाना आं गाननानै आदाया दख'ना बायनाखै बाजैनो होनजानायसै माथो आबै मिथि हरनायनि गिफ्टमोन बार्थडे गिफ्टमोन इयो बिराद मोजां मोनो आं गाखाबाय दे गारियाव खै मिनिट लागोन खै मिनिट बेनिफ्राय 20 बेनिफ्राय 20 मिनिट लाया 10 मिनिट आयौ बिदिल' पाटाबारि बै दैखौ बारनांगौ पलि बे ब्रिजखौ बारलांनांगौ ब्लेकजोंहाय हिट नुहायनांगौ ओंखायनो गद्रेजआनो फुल ब्लेक गोजा नोंना ब्लेक लाबार kada होमब्ला आन्दायजोबो आं बबे गस्लाखौ नागिरदों आन्दायजोबो आङो ब्लेक गोजा जों बायदि येल्ल' पिंक थाबानो देन पिंक कालारखौ हरलाय माबाखौ हरलाय होनो हागौमोन माबायदि ब्लेक मा ब्लेक ने खालि ब्लेक गलालाय थ' डाइरेक्ट माबायावसो देखायखानोसै हाबायावसो ने जों सफैबाय हाबायाव नै आंहा जों गामिनि आब' लोगो मोनबाय नांफै नै फिसाजोआ माथो मामिया ओइ मामिया नेगासिनो नामा मामिया फुङाव फैदो फैदों हनै हा सासेया अनला जायो एसे गासिखौबो चिरांनि अनला गदैनिसो फार्स्ट नामा औ जायो मैसो जादो दे लाब्रा नेबावनो ओंखाम जालागासिनो दं नोङो बेजों मोनसे मोननैखा जाग्राया लाब्रानि दोनदोंमोन लाब्रावनो जाया होनदों नामा नों देन्जारखा लाब्रा फैगासिनो दं रायलाय आंनोबो हरलै बे लाब्रा फैबाय नों लाब्रानि पापर जानोसै जोङो लोगोफोर सालदे बवा मोजां नुदों बरिया हेन्डसाम दे थेंक इउ जाखांबाय
Anh đối phun rồi đây, đập cái đập. Thấy giờ đó nung. Sẽ điều chỉnh nào cũng đã. Narji cái khát reng ada. Coba. Ke kakak boleh jangan yang salah. Hai cái dạng này, giả khang trong đi. Kakak ngan lecin dah ini. Janim lah. Bermaksud lah bawa ini arwah jengnya. Ini bermaksud ham dah. Saya isi tuai dengan video ni. Deh, masih. Dah selesai jawab hanjing deh. Dạ. Deh sadar deh, jangan zakat deh. Gue suka tanya jangan sih. Nangni saugariya zai klongsi mang orge zerni gwdan okapur mohore nang angni tingmini hor nang angni tingmini hor 1 2 3 go Alo Lago gwdan okapur mohore nang angni tingmini hor nang angni tingmini hor nangni saugariya zai klongsi mang orge zerni gwdan okapur mohore nang angni tingmini hor nang angni tingmini hor nangni saugariya zai klongsi mang orge zerni gwdan okapur mohore nang angni tingmini hor nang angni tingmini hor Jodoh goजोननाय मोनदों दिनै बे हाबायाव रंजा बाजा आंबो सासे गोदान जायगानिफ्राय लोगो आफाय खौफाना होदो लोगो मोसानो हायोबा मोसा Dah, pembuat deh. God bless you. Thank you. Đâu rồi đấy? janwswi police novel jaya kita ekdom di mangso saya nangni kedai rauze Megon kau masih
मोजां मोननाय मोननाया माबोरै जाया सोंनाय जाबाय आरो बे मेथाइजों गोरोबगोना गोरोबा नुजेननाय समनिफ्रायनो गोसोखौ नुजेननाय समनिफ्रायनो गोसोखौ बिरलांनाय थानाय बिलाइया मिनिहरो आंखौ नायना फाग्ला जायो गोसो नोंखौ नुब्ला मेगनखौ मोसेब रोङा नोंखौ नुब्ला नै जों दाबो फट' लानो नागिरदों फट' खेबजानो खेबग्राथ' गैयानो सोर खेबो होनो जोंखौ दे खेबजानोसै दा दायो जोङो जाखांनानै फट' सट' लाखांनानै फैफिनबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि गोथाव जाखाबाय नैबे बरिया जानाया बिदि बोरमा मैसो खननै होबावो ने खननै होबावो माने खननै खनथामबाबो जासिफैबावो आरोना ओरैबायदि जाहोखादों मानसिफोरखौहाय मानसियानो जों मोनदों दा चिराङाव हाबा जानो फार्स्ट टाइम बिदि हाबा मोनजाफेरबायलां जिबनाव मोनजाफेराखैमोन आं बिदि मैसो बोरमा खनसे लागैनो हिट दा जों थांफिनसै न'आव लोगोफोर स' बेनोसै जोंना ब्लगा दिनै ना बाय बाय